मोनसे भिडिअ लाबोनो सानदां। दा मागो दमासि सफैहां जादों। गाबोन सानसेल'सै समफोरनो जासिगोन। बिनिनो दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे उत्सब एबा फोरबो हिसाबै मागोआव रायजो राजानो सिथाव फिथा जाहोनो थाखाय नैबे अन देनाय भिडिअ लाबोनो सानदों। नै देगासिनो दं। बयबो जाहाथे मागो दमासियाव एबा अनला ओंख्रि जानो थाखाय उवाल गायहेनफोरखौ बायनानै दोन। बर'नि बे मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सफैनाय मोनसे कालचार बा हारिमु। बे उवाल गायहेना बर'फोरनि न'खरफ्रामबो गंफा गंफा थाजोबनांगौ। अब्लासो जोंनि बर'नि हारिमु बे आबुं जागोन। आरो जोंनि गोदो गोदायनिफ्राय दोरोङारि हिसाबै सोलिबोबाय थानाय बे जोंनि माइ सौनाय, अन देनाय, बेफोरो कालचारा एबा हारिमुवा थांनानै थागोन। बेखिनिखौनो देखायनाय जाबाय। गोजोन्थों। दानस'यो आवगायाव बे अरखांथों अरजाया। माबाथार जाया बिथिं बे माबासो साबख्लायो फिसा। बे खेरखेया लाबोलाय, हाइजेङाबो लाबोदो। आं गोलावजों हाथारा, गिलिरथार थोन मोनलाय गंसे दं। मागोनि फिथा सिथाव सावनो अन देहांबायानो नै। बेबायदिनो गोदो गाम्बारि उवाल एबा दुमब्रु खावसानि उवाल, साल सिरिनि गायहेन, बेजोंनो दुम दाम साथाम साब्रै साबा गाहाम सौवो। नै दाबो दङ बे नेरसोना। खेरखाखौ लाबोलाय। गायहेना साबखांसो गारदों। गायहेन माबाया बोरैबा सामाया बोरैबा जादोंदां। नै गोदोनियानो सौगासिनो दं दाबो। सिख्लाफ्राथ' सौखाया। नै बुरै बिहामजोफ्राबो सौला, सिख्लाफ्राबो सौला। गोदोनि बुरिद्राय नङा, बिसोरबो एसे बाजैमोन। एसे सुन्दर। उवालाबो गाहाय, गाहेनाबो गुसुं। नायदो आरो अन देखाबाय। मेचिनाव होनायनिख्रुइ बेबायदि अन देनाया अनला ओंख्रियानो जा, सिथाव फिथायानो जा गोथावसिन जायो। बे थावनि एन्थाबा थावनिया सिया फोरानबा गोथाव जाथारसै आरो। औ। फारसेल' देनाय जादों। बे मा होदों बियो? हाइजें। हाइजें। हाइजें होयोबा माने सिथावा उदै दुआ, मोजां जायो। मुलिबो जाहैबाय हाइजेंआ, मोदोमो आरो मोदोमनाय जाहैबाय। ओमफ्राय दा बेखौ मारै मा माइरं बियो? माइब्रा। माइब्रा माइरं। सौनायाव बोरैहाय माने सोमनानै देयो ना मायो? सोमबाय, दै सर' होबाय, ओमफ्राय देबाय आरो दा नानायावबो बारा आथा गैयाबा, माबाया सावनायाव बारा आथा गैयाबा दै एसे होनानै नानांगौ आरो। एन्थाब बेयो सिथाव गोलाव। ओमफ्राय ओरैनो थावनि सिथावफोरबो सावजाबाय। दा सान्दुंआ आराम फोरानबा गोथाव जाथारो आरो। गोदोनि मानसिया रोङाबा माइसालि लगायलायो।
औ दाना बे लगायनांला आरो एसे फोरानबा औ गोदोना माइब्राल'मोन थारमाने ओं माइब्रा गोजा सावनोसै लावलाबायनोसै औ सिथाबफ्लेलाबायनोसै औ औ दा बियो फोरानबाथाय आथाया रानसै नालाय अना जानो गोथाव जायो रस गोनां दानि मुगायाव आइदिया रोंसै आयदा गोनोखोआरि मुगा जाबाय नालाय आरो दाना अनखौ माने नंखायनो मेचिनावसो देसै नामा ओं राखाव रासि गोरानै देनाय नालाय गोथाव जाया बे सोमनानै देनाय ओमफ्राय आथाया रानला बारा नै बेबायदिनो गोदो दाउला गेसेबानो देयोमोन दा नाथाय सान ओंखारनानै देनाय जाहैबाय खामानि मावस्रांनानै देदों खुवा खुनायखाय फुङाव सिखारनो हायाखिसै नङाबा दाउला गेसेबानो देयोमोन सिथावा सान ओंखारनाय लोगो लोगो सिथाव मोनजायोमोन सिख्लाथार देग्राफ्रा दासो देरहांनाय 60 बोसोरनि ददेरे नैबे देदों नैबे देनानै ओंखारबाय नै दा सालिबाय अनखौ आबैया सालिबाय बिबैया फिसौफोरनो देनानै जाहोनोसै फिसाफोरनो बिजामादैनो फिसाजोनो आरो गामिनि बाय बाहागि जाथि खुरमा गामिनि गियाथि बयनोबो ज' मोखांलायनानै जालायनोसै अनलायनाय रंजा बाजायै बेबायदिनो हालो दैलो रायजो जाबोदों बर' हारिया बेबायदिनो जाहाथे इयुनावबो जालांबाय थानाय बेखौ मा होनो एन्सौ खर' अबे बे एन्सौ खर' बियो नै बियो बेखौ देफिनगोन बेखौ देफिननोसै बेखौ मा बेयो अन गुन्दै बै बे अन गुन्दै नैबे फिथा सान्द्रि बे संग्राय जोंनिया बर'ना जालायाखै एन्सौ खर'आ ज्राव ज्राव ओंखारथारबाय दा बे एन्सौ खर'खौ मा खालायगोन देफिननोसै देफिनना गुन्दै खालायसिगोन आरो सालिहोलां देहोलां देयाबा जाया